हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय जोङो दायो थांनो ओंखारदों भगतपारानि मोनसे गामियावहाय आदैमोना माने मा होनगोन बेखौ देवल नायनो लिंहरदों आरोना खाथियावनोखाय माने देवल नायनो लिंहरदों बिहामजो गोदानखौबो न' देखायनो लिंहरदों बे लेखायै थांगोन लोगोसेनो ओमफ्राय देवल नायहैसिगोन आरो आदैमोननोबो एसे बैसागुनि माने फिसा फिसा मान होनानै फैसिगोन आरो लोगोसे थांनाय जाखायाखैमोन नालाय नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय था भिडिअनि गेजेरजों जोङो मा खालामो नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दिनैनि आंनि नैबे ब्लगखौहाय नै जोंहा सासे ओंखारनाय जाबाय जाया हा जाबाय फिथिंगालि नायब्रा गासे जाबाय दा हाबाव थांगोन आलासि जानो थांगोननो थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना हेलो लोगोफोर फिथिंगालि नायगासे हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय दा देरि जाबा ओमफ्राय आंखौ रायसिगोन मानो देरि जाखोलाय देरि जाया लोगोफोर जोङो दिनै आलासि जानो थांनो नागिरदों आलासि देवल नायनो थांनो नागिरदों आलासि जानो ओमफ्राय सासेया ओंखारनायानो जाया बिराद नेनांगौ जायो बिसोरखौ ओइलाय नुदोंना आंखौ दाय जागोन होनना बुंदो आक'दा रायदो नेनांगौ जायो बिराद लोगोफोर जोङो दायो देवल नायगोन लोगोसेनो आलासिबो जाखाबोगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माबायदि जायो जोंनि दिनैनि ब्लग भिडिअआ दे जाबायना जाया माबायदि देलायनायनि बिरबाय आया गय सुपारि दानबाय थादो आखाया माहाय गाहाम जानायखाय नायनि बारा पात्ता मोना फाय जोंनो फा फाथ' आया आलासि जाना फैनि थाब गाखोदो मोनागोन थाब जानानै फैनि बा आलासि जानो लिंहरदोरा आलासि जानानै फैनि बेलाय फिथिंगालिनाय लोगोफोर जोङो थांगासिनो दङ मोनहैयाखैनो दावबाय लामाया बिराद टार्निं पूरा शिलं टार्निं बेखिनिया पूरा शिलं टार्निं सोरबा मानसि बाइक जोंनिफ्राय मिनि हरदो देवलनिफ्राय माहा जोमगोन ना
लोगोफोर आंनि सेन्देलखौ नायनाय बिखौसो पसन्द जाबाय थायो बि सेन्देलखौसो खालि आङो बिदि लाबोना फैबाय हा बिदि हिनजावखा हौवाखा गाननाय बिदिखौ खस्सा नांमारगौ मोजां नुयो माने नाव काम मावनो गाहाम होआ आंनो माखौ होलांदो नायनाय साजिदोना लोगोफोर साजिदोना मा सेन्देल होलांदो आंनो मा बिदि सेन्देल होलांदो बिदिनो मानो लादों आं सेन्देलखौ आदैलानि न' खाथियावनो माने नैबे बाथौ थानसालि मन्दिराव देवल जायो बे देवलखौ एसे नायग्लांना फैनोसै जोङो बेलाय बेयाव देवल जायो देवल नायग्राया ओइ देवल नायग्राया मानसि नायदो ओइलाय वारपाराया बिनो थ' ओंखाम जाखांबाय लोगोफोर गय जाना पुरा गेद्दा दानि दहाय नुनायानो सानै आफादों हरबानो फैबाय ने मारै जाखो अमा आरो ना सायाबो माने पापर बेनिफ्राय दालि मैगं बेनिफ्राय लेस्रा गोरान फ्राय थाइखुमु लेबु थाइखुमु पियाज फानलु संख्रि आरो दै गैया दै दङ ओंखाम दङ जाबाय जानानै दा गय जागासिनो दं रेस्ट लादों लोगोया बेनो आदैलानि न'आ न'आव बानायबाय थादों न'आव ओंखाराखै नोङो थ' मादै मोनहानिफ्राय आलासि जानानै जोङो फैबाय अमा बेदरजों नाजों बानलुजों संख्रिजों जानानै फैबाय आरो आरामसे ओमफ्राय जोङो न'आव थांफिनबाय नैबेलाय दहाय मोननाय टार्निं लामाया बेनो बिराद एम्फौलै हेलमेट लाबोआखैना खाथियाव आरो